Established 1911 Gelaguri Dol Mondir Registration of Societies Act. Hello everyone, once again welcome back to the channel. जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। दिनै आङो गेलागुरि दल मन्दिरावहाय दंफैयो। एसे दिनै गामियाव रायजोयैनो फुजा सोलिगोन नालाय आंबो बेवहाय बाहागो लानो फैदों। थ' जिबना मालाबा बिराद बरिं जायो, बेखायनो मन्दिराव फैदों। बे मन्दिरनि खास बाथ्राया बेनो जे बियो 100 years निबो बारा जानानै थांबाय देवल मन्दिर। बेयावबो लोब लोब मानसिफोर देवल जानाय समाव बै समाव बहाय दंमोन आं बेखौ बुंनो रोङा, खिन्थु बे एरियायावहाय जोंनि गामियावल'मोन देवल जाग्राया। खाथि खाला ओनसोलाव खुनु देवल मेला गैयामोन, बेनिखायनो जों लागोआव बिराद लोब लोब फैयोमोन आरो। जों गोदोनि सुबुंफोरनिफ्राय मिथिनो मोनो मानसि गोमालायोमोन जाहैदों, आन्दायलायनानै थालांलायनाय जायोमोननो। गुन काहा ओरै दानि अदालगुरि चिरां बाक्सा बिथिंनिफ्रायथ' फैखाथारोमोन जाहैदों। बेनिफ्राय सोनाबहाबो लादो नोङो, बेंगल वेस्ट बेंगलनिफ्राय फैयोमोन जाहैबाय। खोलाहा लादो, साहा लादो, सानजाहाथ' बेल' नङा। गोदो बिटिसि जायै समनिफ्राय बेखौथ' बुंनांगौ गैला, 100 years बिफर होनबायबा। ओरैहाय जुनाय थुनाय थिंजायनिफ्रायनो फैयोमोन होननानै गोदोनि सुबुंफ्रा खोन्थायो आरो। दाब दाब जायगायावनो बे फेमास मिन्थिहैयो। आरो दाथ' निउस मिडियानि जुग हिसाबै जोङो निउस मिडियायावबो गोबां नुनो मोननाय जायो। गाइसमोन बे गेलागुरि दल मन्दिरखौ नायनो हागोन, साइनबर्डखौ गोजौआव दं। नैबे जाहैबाय नै Established 1911 Gelaguri Dol Mondir Registration of Societies Act, रमाननि लिरदों 1010 आरो 1 of 1816 नं 757 of 1979 to 1980। भगवान राधा कृष्णनि मन्दिर। बे मन्दिरखौ फोसाबनायावहाय आगुनि 9 नं बनरगाव कन्स्टिटुवेन्सिनि EM मन कुमार ब्रह्म, जायखौ मन'जाइला होननानै मिथिनाय जायो, बिथाङा बे मन्दिर फोसाबनायावहाय अनसुंथाइ हरदों। बिथाङा बै जेनाखि धाम इसोरनि थाग्रा जायगा, नैबावहाय आवाथि सावो रायजोआ बैसागु बोसोर गोदान सफैब्ला, आरो सम सम इसोर दोनग्रा धाम मन्दिर दङ बेवहाय। बेखौ गाइसमोन आं बोलानानै देखायनो, निमाहा हो भगबान, खुलुमबाय धाम इसोर भगबान। दा बेखौहाय बिथाङा नै बेयाव इन'गरेटेड बाय मिस्टार मन कुमार ब्रह्म, EM BTC, डेट 16 तारिख 3 मार्च 2014। बिथाङा बे मन्दिरखौ दान होदों लुनो थाखाय। आरो नैबे मोनसे न', बेयो जाहैबाय बेवहाय माल माथा दोननाय जायो। आरो नैबाव भगबान दङ जाहैबाय सिङाव, मा होनो, आरो ओरैहाय आसन बानायनानै दोनो आरो फुजा होयो। बेखौ बांसिन नोंथांमोनाबो मिथिखायो। बे न'खौहाय, न'आ खथाथाम, बेयाव इसोर दङ जाहैबाय, गावबागाव जायगा होनानै दोनदों। ओमफ्राय नैबे खथासेयाव, बेयावथ' सियार थाजोब्बाय। ओमफ्राय नैबावहाय ओंखाम ओंख्रि संनानैबो जानाय जायो नालाय,
डेक्स थोरसि बायदिसिना दङ आरो बेनिफ्राय नैबे दा जायनाखि फ्लर प्लास्टार होनाय नुदों नोंथांमोना नैबे दहब बिफाङा गिदिरथारमोन गिदिरथार नैबे फाख्रि नैबे दहबा गेरेमसा बै गेट मोखां दहाय आं खोन्थानाय गायसमोन गेरेमसा दा बे नैबे जिरायग्रा बे जिरायग्राजों नैबे बे फ्लारा बे जाहैबाय आगुनि EM दासिमबो बिथाङा MCLA जानानै दं बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि EM बिथां राजिब ब्रह्म बिथाङा बेखौ दान हरदों आरो गाज्रिमोन बे न'खौहाय रायजोआ देवल कमिटिया देवल खालामनानै मोननाय फैसाजों बानायनाय जादों बेवहाय एसे एनै गेदेमा सुबुंफोरनि हेफाजाबबो लानाय जादों बेनिफ्राय बे बाउन्डारि वाल नोंथांमोना जे नुदों बे वाल सोरगिदिं मन्दिरखौ सोरगिदिं वाल होनाया बेवहाय जाहैबाय आगुनि EM नं 9 बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि EM मानगोनां मन कुमार ब्रह्म बिथाङा अनसुंथाइ हरदों जाहानै बे मन्दिरनि साखाथि फाखाथियावनो गय बिफां बेखौ खोनानै गय बिफां बागान खालामनो लाहार फाहार लादों बेखौ थिंजों बेरा होजोबनाय जाबाय बे जाहैबाय ओंखारलांनाय गेट नैबे बायबाय दालाय नांथानानै मन्दिरत सेक्रेट कटाटु हल 100 ইয়ার্সত ওপৰত এই মন্দিৰত দেউল মেলা গাঁৱৰ মানুহসকলে পালন কৰি আহিছে এতিয়াহে চলি আছে পালন কৰা সেৱা কৰা আমি গাঁৱত মুৰব্বী তৰফৰ পৰা কিছুমান কথাটো জানিবলৈ পাইছোঁ এই জানা মতে 100 ইয়াৰ্সৰ ওপৰত অলপমান ওপৰত কথাটো ক'ব পাৰে কিন্তু সেই লাষ্টত সেই মুৰব্বী ব্যক্তিসকলেও ইয়াত পৰাহে নাজানি বুলি কৈছে কিন্তু 130 বা 50ৰ আগত যে কথা আছে এইটো এই মুৰব্বী গাঁৱত পৰা মুৰব্বী ব্যক্তিসকলেও ক'ব নোৱাৰে এইটো বহুত खास कथा ओके गाइसमोन नोंथांमोना मन्दिरनि फारसे मिथिनो मोनबाय बे मन्दिरनि खास बाथ्राया बेनो जे 100 इयार्सनि बारा जाबाय बे मन्दिरावहाय देवल मेला फुजा बानायनाया आरो बेयो जाहैबाय नों आंजों लिरनाय समखौ हानहरनानै मोननाय मोनदांथिजों बा थारिखखौ नायनानै डेटखौ इयारखौ नायनानै जों बुंनो हानाय बे खोथा आरो बेनि अनगायैबो जे बियो बेसेबां समनिफ्राय जोंनि आजै आबौ फरफादार बिथांमोननि समावबो जे बेसे समनिफ्राय दंमोन बे मन्दिरा बा देवल मेलाया बा बे मन्दिराव इसोरखौ भगबानखौ बे गेलागुरि गामियावहाय बेसे गोबावनिफ्राय फालिबोनाय जादोंमोन खुंबोनाय जादोंमोन बेखौथ' जों मिथिजोबला बे एसे बोराय बिथांमोना मिथिगौ दिनै लोगो मोनजोबाखै हयथ' बिथांमोना मिथिगौ जों ओरैनो रायलायलायनायाव बिथांमोनाबो गावसिनि मोनदांथिजों केपासिटि 100 बोसोरनि एसे सिगांनि बाथ्राखौ एसे रायलायहरनो हायो बेनिफ्राय बिसोरबो बुंनो रोङा बेयावनो थाबथाहैयो जे जोंनि मोनदांनायनि एसे सिगाङाव मारै फालिबोदोंमोन मादोंमोन बेखौबो बिथांमोना बुंजोबनो हाया जे गावसिनि मोनदांनाया जों मोनदांनायनि एसे सिगाङावबाव जेनेबा 100 इयार्सनि एसे सिगांनि बाथ्राखौ बिथांमोना खिथानो रोङो बेनि उननिफ्राय बिथांमोनाबो लास्टआव बुंहैयो जाहैबाय जोंबो मोनथिजोबा बेबा बेसे समनिफ्राय माबादि फालिबोनाय जादोंमोन होननानै दा बे मन्दिरनि खास बाथ्राया बेनो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा
लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन जाहाथे आंनि भिडिअनि गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम थांनो हायो आरो बिथाङा जेब्लाबो आंजों कानेक्सनाव थाबाय थानो हायो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।